हामबाय जत मीडिया फ्रेंड्स नो तिनी जों साइमानो 14 तारिख फेब्रुआरी 2026 একদিকে তিনি ভ্যালেন্টাইন ডে अब बांके जमा खुर्सा जेहेतु तीनों इवेंट दंबा ओ जगह खुमुलुंग तिनी चिनी महाराजा फाइनाय हिने जों फाइनायखा ओमफ्राय मेन हंके ताम हंके जगह तिनी महाराजा किरीट बिक्रम क्रिकेट एकाडेमी महाराजा किरीट बिक्रम क्रिकेट एकाडेमी तीनोबो फाउंडेशन लेइं खालायजांनाय खुलुगwi रोजाकनाय ओमफ्राय आं साइमांखा ओ जगह माठ कटनमा दंमोनि अबो ओ जगह क्रिकेट सोलोंनायनि बागै पुरा माठनो रेडि खालायजाबाय ओमफ्राय खाथुंमानि कखाय अबसि जोंनि पारा आमजाइरगो माठ दं गाहामग्रिनि बागै जोंनि गोबां मा गोरों चराय दं टेलेन्ट गोनां चराय दं बर' स्कोप मायाङै दं सोलोंनानै निजिनि प्रेक्टिस खालायनानै ओमफ्राय आबुनि बागै दाबो अ जागा अबहाय खायसे ओङै दं अबस्से बारा गुड निउज गरै हायसि अब बेलेगखेनो जोंनि बागै बेलेगखेनो तंथकमानि खबर बेलायखेनो गुड निउज खबर गाहाम और अब एकमात्र ओङै दङ जोंनि बुबाग्रानि वानसुकमानि बिसिंथि अब मनिटरिं खालाय दङ दाबो टिटिआइडिसि गभर्नमेन्ट अबनो अबनि बागैनो माने जों बुबाग्रानो तामहिनाय बेलायखेनो हामबाय रिसिनरि कुलमाया हायसि एक दिननो गोबां मा सरप्राइज बसंनो रहायसि उसाकांनो खाजों कयेक दिन सिगां सुप्रीम कोर्ट दीर्घ 10टा बছर पेन्डिं जाक जे बिसि इलेक्शन अब उंयाङै दंमानि बो ओ जागानि लयार कोर्ट থেকে आरम्भ खायै केस खालायते शेष पर्यन्त सुप्रीम कोर्टआव मा थांखा एबं सुप्रीम कोर्ट आबनो राय रोनानि बाद दंखा जे ताबो आबनो एडिसि इलेक्शन इलेक्शन खालायदिनि साजाका आबो चिनि एकमात्र महाराजानि क्रेडिट अबहाय खुमुलुंग आमचायो चिनि एडिसिनि हेडक्वार्टाराव ताबो क्रिकेट थंनाय क्रिकेट प्रिय चिनि चराय रखनि बागै अबहाय जे माठ क्रिएट होननानै थाङै दङ अब बाहायनो बेलेगखेनो चिनि महाराजानो बेलेगखेनो हामबाय मारुओ आरो चिनि चराय रखनि बागै बेलेगखेनो गाहाम हामबाय आमुनि इने तुइ जरा प्रग्राम दं हामबाय पुलानो चिनि प्रथम थुमनाय रखनो दिनै जों त्रिपुरा हास्तनि चिनि महाराजा प्रदोत बिसोर हायखा चिनि बुबाग्रा चिनि पाइथाग्रा जा बिनि बिसिंथै कायसा त्रिपुरा कायसा लाइभ बमा सैनानै थां दङ तामनि बागै जों सैमा चिनि बुबाग्रानि नेतृत्व दै चिनारा कायसा कोर्स हिसाबै फोरोंनाय हिसाबै मनिशंकर बिनि बिसिंथै कायसा आरो खमुलुंग आरो जे बयस हस्टेल गाना नियार चिनि खमुलुंग पार्क अ गानाव कायसा चिनि महाराजा वीर बिक्रम किरीट बिक्रम बिनि मुङै कायसा स्टेडियाम क्रिकेटनि स्टेडियाम खुलुमनानै थांदों अब जत किसु जों आगिनो वैसे नायलेखा अब जोंनि महाराजानि नेतृत्वनो जों अब खालायनो तावनो पाइथाक राजासिनि महाराज प्रदुत किसु अबन बागै जों त्रिपुरा हास्तनि जत बरनो अबन पयनाम जों ताबगले गुबैनो जोंनि महाराजनि जे बिनि बास्तब सामो थाखाय बिनि गुबै सामो अबन नुजाखा जोंनि बर' आसुक बसरनि परे जों कायसेबानो सुजुग नाय ताबो बर' गोबां मानसि बर' सोलोंनो माननाय हाके सोलोंनाय जों इन्डियान टीम नगा चान्स मानाय मानो अनेक किसु सोलोंजानो जों आरो मानाय माना अबन बागै दिनै आरो कायसे स्टेडियाम खुलगै चेंसायरनाय अब बसकांगा सामो अनेक किसु जों नुनाय आरो जों तामं जोंबो दाबो कटाल फास्ट कारण त्रिपुरा फास्ट माने कोनो नियाखौ अबन फास्ट तेंनाय अबन बिसोर जों अनेक किसु खाला सोलोंनाय माननाय नुगै माननाय बनि बागै चिनार जारा जे थोंखोरों फायगा त्रिपुरा हास्तनि जत फोरों आरो फायना सुजुग माने चान्स माने थोंनार सोलोंनार सुजुग माने अब बायसिम बाथा गला अबन बिसोर जों कबमा फिन बुबा मिटर ताइबो हस्टेलाव खाय तंगै रख सोलोंजानाय रख अब हायखराव खायजगै मानो माके चिन बुबा बनि बागै चिन बुबा गराना जों हजराव फाइ फ्लिया हामबाय मारो बिनि साइतु बिनि नेतृत्व माके असक कटर एक्सपेरिमेन्ट हायके बे माने बलायखि बर' रखनि खाव नांनाय जानाय हायके त्रिपुरा अ एरिया अ माके जे खालायनि माने अब बलायखि बलाय जाकनाय चिनि खुं सुजाकनाय अबाय सामु खालाय दङ बुबा गरान बलायखि हामबाय चिनि बुबाग्रानि चाइतुमान बिसिंथै तै चिनि अनारेबल सीएम तिदुलमान बिसिंथै चिनि टिटिआइडि से हापांबाय जों बसकांगो चिनि महाराजा किरीट बिक्रम क्रिकेट एकाडेमी जों खुलुमना थाङै दङ चिनारा नरक जतन थानाय जरा नुखना चिनि ब्रान्ड एम्बेसेडर चिनि बरमगना मनिशंकर मुरासिंह चिनारा सलामजाखा
अमाइकेनो जों फाइनाल जराबो चिनि बुबाग्रा बेलेकेनो चाइतोक चिनि सिक्ला चालायनो थुमुन हापराव बंनि कैरियर सामना बगै चिनि स्पोर्ट्स न प्रमोट खे चिनि सिक्ला चालायनो बसकंगो आगुना बगै ड्रग्स बे चालुवे चिनि युथ रंगनो जों साकाम खाकाम दनि बसकंगो चिनि सोसाइटियाव चिनि दफावो चिनि सिक्ला चालायनो फ्यूचर सामना बगै चिनि बुबाग्रा बेलेकेनो चाइतोक अवन बगै चिनि बुबाग्रा डिसिसन नाखाजे जों चिनि ब्रांड एम्बेसडर चिनि बारंबार मनिशंकर मुरासिंह तियै चिनि एडिसिन आम चिनि सिक्ला चालायनो क्रिकेट नि हापार दुबनान बागै गाव माकेन जों तिनि क्रिकेट एकाडेमी एबा चिनि महाराजा क्रिकेट बिक्रम क्रिकेट एकाडेमी खुलुमना थाङै दङ अब तिनि जों कवर खेम लखि पाला हिलायो जों नक थांना जों कल जे पाला कंस कथा खायमानि अ माकेन जों तिनि गायसा चिनि फाउन्डेसन स्टोन लेखाजनाय चिनि बोबागारनि याकथारबाय ताई निनि बुखते जे जेरै रक दङ थांनानै इच्छा दं अबरनो तामनि केसिना अमन सानाय जों जतन सायमान जों जतन केरियर जत प्लेटफर्म जों केरियर सानामनो साइंस बैकग्राउंड आर्ट्स बैकग्राउंड कॉमर्स बैकग्राउंड इवन म्यूजिक बैकग्राउंड इवन स्पोर्ट्स बैकग्राउंड तुम जरि चिनि इंटेंशन प्योर तो हांकाय चिनि नाहारमुं सुजा हांकाय जों सालजा चिना गोल जों एचिव खालायनाय अमाइकेनो चिनि बोबाग्राबो दिनि चिनि स्पोर्ट्स बिसिदै चिनि सिक्ला चालेनो केरियर सानबाबो जों अमाइके दिनि स्पोर्ट्स एबा चिनि क्रिकेट एकाडेमी नो खुलुमनाबो चिनि महाराज क्रिकेट बिक्रम क्रिकेट एकाडेमी जों खुलुम थाङै सर स्टूडेंट ऑफ बॉक्सिंग सिमिते एडमिशन नोंनि सिरं माने जों तो म तिनी फाउंडेशन सुन काइद्रो गाय इलेक्शन पाइखांकाय जों मनि माने कंस्ट्रक्शन नि प्रोसेस जों थांबाय